माखासे सुबुङा फन खालामनानै गोबां बाथ्रा बुंहरदों पलिटिक्सखौ लालायनानै आं सानो बै बिथांमोना फन खालामनानै ओरैबायदि बाथ्रा बुंहरदों माबोरै जाखो अफ्रि बाहाय हयतोबा सोमोन्दोआ आंनि देरसिन जानांगौ बियो आंनि देरसिनब्लाबो आं बिखौ पलिटिक्सआव एथ'राब मिसुर नङा होननानै आं बुंगोन माबोरै होननानै बुङोब्ला मोजां अंक खालामाखैनोदां बै व्यक्तिफ्रा ओरैबायदि बाथ्रा बुंहरदों आंनिख्रुइबो बैसो देरसिन जानांगौ खिन्थु पलिटिक्सआव बियो मेचुर नङा पलिटिक्सआव एथ'राब गियान गैया बियो आरोखि आं बै आदाखौ बुंगोन नोंथाङा सोरबा पार्टिखौ लानानै गोरा खालामनानैबो लाब गैया पलिटिक्सआ आंगो लोगो गैया बे जिनिसखौ बियो बिदाया मोनथिया आं बारा बुंनो थाङा हयतोबा बियो बुजिलांगोन लासैनो मोनथिलांगोन देरहानाय जेननाया दंखायो बावहाय जुदि बिपिएफआबो देरहायोब्ला बैबो जुदि देरहायोब्ला बोरै जानांगौ जाखो नंगौना नङा होनबाथ' जिर' जाहैगोन बे पलिटिक्सआनो जाहैनाय नङा ओंखायनो सोरबाया मोनसेब्लाबो बारा मोनगोन हयतोबा सोरबाया मोनसेब्लाबो खम मोनगोन बे आरोखि जोंनावहाय गोबाङानो गोबां बाथ्रा बुंहरो गोबाङानो गोबां बाथ्रा बुंहरनानै माने अफ्रिमोनखौ माने ओरैबायदि इनडाइरेक्टलि बाथ्रा इनसाल्ट खालामहरदों आं नांजाया सोरबाया देरहादोंब्लाबो दा खोथायै खोथा प्रमद बर' बिथाङा CMआ गोबां बाथ्रा बुंदोंमोन ना माथो मावनो हादों बिथाङा बुंबावदोंमोन जोंनि बिटिआर एकर्ड दफाफोरखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामजोबाब्ला बै व्यक्तिनि न'आव आं सुसाइड जागोन होननानै बुंदोंना बे बाथ्राखौ बेसेबां सैथो सानदों आरो दा रिपिट खालामफिननो लुबैदों आं CM EM जानो गोसो गैया आङो आरो जानायबो नङा बेखिनि बाथ्राखौ बुंदों दिनै बेफोराव माखासे बेफोरो खोथाफोराना बेफोरखौ ओरैनो बुंलायबाय थानानै लाब गैया मानो बुंदोंमोन बै प्रमद बर'आ बै बाथ्राफोरखौ सुइसाइडनि बाथ्राफोरखौ नायगोन हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंदों सुइसाइडनि बाथ्राखौ खिन्थु जों माब्लाबा आं दाबो बुंगोन जों बर'नि गेजेराव जिसिबां गिदिर गिदिर आन्दलन खालामा मानो जिसिबां गिदिर गिदिर हाथियार लानानै आन्दलन खालामा मानो सुइसाइड जाग्रा दिनैसिमबो जोनोम मोनाखै मोनथिबाय सुइसाइड जाना ओंखारग्रा मानसि आरो खुगायाव बुंगोन सुइसाइड जागोन खिन्थु प्रेक्टिकेल जिर' ओंखाराखै आनखि नर्थ इस्टआव बेफोरबायदि जोनोम जाफेराखै होननानै आं बुंगोन जों गोलाव सम हाथियारजों सोमावसारबोदों बै समाव अब्लानि समावबो रावबो NECN-IM NECN-K ना PLA निफ्राय गुबुन गुबुन आफाद जोनोम मोनलांदों मणिपुरि आफादनिफ्राय नाथाय गैया मेघालयआव GNLA आफाद ओंखारदोंमोन जोनोम मोनदोंमोन बिराद गिदिर गिदिर खामानि मावदों गिख्रंथाव आनखि आलफाफ्राबो गिख्रंथाव खामानि मावदों सुइसाइड जाग्रा दिनैसिमबो जोनोम मोनाखै होननानै आं बुंगोन ओंखायनो पलिटिक्सआ आलादा चेप्टार आरो नांनायना आलादा चेप्टार पलिटिक्सखौ लालायनानै जों बिराद बाथ्रा बुंनानै लाबबो गैया सोरखौबा माबा इनसाल्ट खालामहरनायफोरबायदि फन खालामनानै माबा मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा लानानै बुंहरोब्ला बे आलादा चेप्टार खिन्थु पलिटिक्सखौ लानानै आयु माने मिनिथाव आं बै बिदानि रेकर्डखौ हगारा असनमान जागोन बियो हगारनोबो सानाखै आङो थ' दिनै बै बिदाखौ असनमान खालामनानै मा जानो लाबबो गैया सिनायोबो मोनथियोबो आङो खिन्थु दिनैहाय नैबे मोनसे पलिटिक्सआ UPPL सेंगेलै बेसेबां भट मोनदों जों बेखौ एसे अंक खालामलाय सासे इउटुब चेनेलाव सासे व्यक्तिया हगारदोंमोन नाथाय BPF हिसाबै सेंगेलनो बेसेबां भट मोनदोंमोन बेखौबो एसे नाय सिंगेल BPFआव मोनदों सिंगेल UPPLआ दिनै बेसेबां मोनदों भट बेखौ अंक खालामबा नोंथांमोना मोनलायगोन आं अंक खालामलायनानै सोरबाफोरबायदि ब्लेकबर्डआव व्हाइट बर्डआव लिरलायनानै फोरोंलायनाय बा खोन्थालायनांगौ दरखार गैया थ' आं नैबे मोनसे भिडिअखौसो हगारनो सानदों नैबे जेम्स MCLA जेम्स बसुमतारी
बिथाङाबो सानसे समाव गोबां सेक्रिफाइस खालामबोदों बिथाङा आबसुनिफ्रायनो देरहाबोनायमोन देरहाबोनानै दिनैसिमबो MCLA दङ बिथाङा मा बुंदों बिनि बाथ्राखौसो एसे खोनासंनानै लानि बाय इलेक्शনৰ ৰিজাল্টটো আমি পালো আমাৰ বিপিএফৰ আৰু আমাৰ বিপিএফৰ শুভাকাংক্ষী যিমান আমাক আজি ভোট দিলে আমি ৰিজাল্টটো পালো এমপি ইলেকশ্যনত যি আমি পাইছিলো তাতকৈ অলপ 2000 মান আমি কম পালো বিপিএফ হিচাপে আমাৰ যি ভোট এই ভোটটো ইনটেক আছে তো সকলোকে ডিষ্ট্ৰিক্ট ফালৰ পৰা চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট বিপিএফৰ পৰা আমি আমাক যিমান যি মানুহবিলাকে আমাক ভোটদান কৰিলে সকলোকে আজি এই চেনেলৰ যোগেদি আপোনালোকক ধন্যবাদ দিছোঁ আৰু যি জিকি গ'ল এই জিকি যোৱা যি কেণ্ডিডেট তেখেতকো আমি কংগ্ৰেচুলেশ্যন কৰিছোঁ আৰু বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টৰ পৰা আৰু অসম গভৰ্ণমেণ্ট আৰু জিকি যোৱা যি কেণ্ডিডেট আৰু বিভিন্ন আমাৰ সকলে MP সকল যি কমিটমেণ্ট আমাৰ ৰাজ্যক দিছে চিলিবাসীক আমাক দিছে যি এই কমিটমেণ্টবিলাকক মাটিৰ পট্টা তাৰপিছত আৰু বহুত ডাঙৰ যি কমিটমেণ্ট এইবিলাক দিছে এইবিলাকক মানে ৰাইজক মই অনুৰোধ কৰিছোঁ যাতে সোনকালে এইবিলাক যি ইলেকশ্যনৰ সিহঁতে কমিটমেণ্ট দিছিলে কমিটমেণ্ট দিয়াবিলাকক যাতে সোনকালে আপোনালোকে খুজি লয় আৰু সমাজক ধৰ্ম অনুষ্ঠানক আমাৰ খ্ৰীষ্টিয়ান ইনষ্টিটিউশ্যনবিলাকক বিভিন্ন ঠাইত গৈ পেলাই তেখেতসকলে কি ডাঙৰ যি কমিটমেণ্টবিলাকক দিছে আৰু বিভিন্ন ধৰ্ম অনুষ্ঠানত যি কমিটমেণ্টবিলাকক দিছে সামাজিক হিচাপে যি কমিটমেণ্টবিলাকক দিছে এই কমিটমেণ্টবিলাকক সোনকালে যাতে কৰি দিয়ে এইটো কাৰণে মই বিটিআৰ গভৰ্ণমেণ্ট আৰু কেণ্ডিডেট আৰু অসম গভৰ্ণমেণ্টক মই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু ৰাইজকো মই আমাৰ ৰাইজক চিলিবাসী ৰাইজক নিজৰ যি পাবলগীয়া আছে যেনেকুৱা চৰকাৰে কথা দিছিলে এই কথা দিয়া মতে কেণ্ডিডেটে কথা দিয়া মতে যাতে খুজি লয় আৰু সমাজত যাতে উন্নতি হয় সোনকালে এইটো মই কামনা কৰিছোঁ আৰু সকলোকে আমাক ভোট দিয়াৰ কাৰণে যি মানুহবিলাকে ভোট দিছে দিয়া নাই সকলোকে ধন্যবাদ দিছোঁ আমি এই সময়ত ধন্যবাদ দি পেলাই আজিৰ যি নেকি মোৰ ষ্টেটমেণ্ট চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট বিপিএফ ফালৰ পৰা এইখিনিতে মই সমাপ্ত কৰিছোঁ ধন্যবাদ